파이팅 칠라로 파이팅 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 장가로 파이팅 부바가 그파인가 탄산호 그파인가 부바가 그파인가 탄산호 그파인가 오 파이바디 승무살라이나 Bini keblayang manis halong Bini keblayang manis halong Bini keblayang manis halong Kebang mariro bugrano kebengka Kebang ma bororo bugrano sezaka Kebang ma netaro bugrano hanya shalaika Kebang ma ariro bugrano kebengka Kebang ma bororo bugrano sezaka Kebang ma netaro bugrano hanya shalaika Jesu pano kebengo, Jesu pano shezabo, Jesu hamya safano, abo mungsha juglia. Dini keblayang de kunoka, dini keblayang de kunoka, dini जों दिनै बुबाग्रानि थानसायाव मारियो जतनो फाइ सकबायजाक दै जों पारा दिनै नगो बुबाग्रानि जे थानसानि मारिनो जों कौपिलियानि होनै दिनै इ जागानो फायजाक इ नखफांनि मुंथ' आं सायमिया अ नखफांबो दाबो बुबाग्रानि मारिनो दैनो बुबाग्रानि आइडियोलजिनो दैनो जोंनो सापर्ट खालायो बुबाग्रानो लगेरनाय ते सामने तेइसे जे निर्वाचन फायनाय सि जागा बुबाग्रानो बुरना होनायनो बसजाक नों बुबाग्राना हामजादों ना हामजाया फासालाय हामजागोन बुवानि खानियाव दंफां मावो